हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बर' लाइमोन चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। जोङो दा बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनो नागिरदों। नायदो गाननायफ्रा माबायदि गाननानै गाखोहैगोन। जोङो दा थांबाय थानिसै नोंसोरो नायलांबाय थादो। गारियाव गालांगोन दा ओमफ्राय नैबे जायगा गैयाबा थांफाया होननानै फैफाजोब्बाय नै। जोङो गामिनि गोजा सेंग्रा सिख्ला ज' थांदों बाहाय बावखुंग्रि हाजो गाखोहैनो। गामिनि गोजानो थाङो जोङो गामिनि गोजा गाखोनो इन्टारेस्ट मोनोना। गामिनि बायदि जाया ओंखायनो जों गामिनि गोजा ज' गाखोनो थांगासिनो। बेसिबां हायो देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो नायलांबाय थादो। Sana lah. Jalan siapa yang harus baik? जों सफैनाय लोगो लोगो दिना जा मोजां जाना होबाय। दा बावखुंग्रि हाजो गाखोनो फैदों। Ulangkan. Manusia jangan kabai. Ini dah berada. Jangan kasih. Aduh berada. Ang gusto nyo nang oh gusto nang lang. Gusto nyo yan. Malas. Oh, ang kilumali. Huwag ba taro na ni Paisi? Level na. Siyamba na. Wow, huni. Tasa sedang menang saya. Có thằng một thằng thầy cái biết được. Dah kalang berang kau. Dah kalang berang. Kalang lagi sini. Dah kalang. Kalang lagi ya.
Karena gak kau yang baik. Haha, ơi, nó cái này này. Nunda. Ayo, gak kena gua. Ang bé gak kena nih, gak kena halam. Hahaha. Ayo. Này thì mình kết hợp với lại này rồi. Cái mình ăn thịt này, không có đường cắt, không có đường trường. Songlip nih, udah. Ini talang, andan sekarang ya lu ming terbaik. Sekarang atulah, ini jala. Ôi, được. Video nào thằng này mà Ôi giời, tôi không thấy Ơi, ori phi. Kenapa? Ini ceklan apa sih? Ya? Dalang bener-bener ke dalang. Wow. Wah. Kau mau pulang mana? Kalau muncul dah. Hah? नै आङो दायो थिखिनि मोनफैबाय ओमफ्रायो भिडिअखौनो बारा मोजां लाबोनो हायासै आङो मेंनानै मबाइलखौनो आखायाव लानो बालायलायो मेंनानै मा नायदो नै थिखिनिनि भिउआ माबायदि नुयो नायदो Jauh di.
दायो जोङो मेंग्लिनानै खहे खथे होरलां होथां होबोबाय ओंखारबोनाया मा खालामनो गालिहां माहां सोरबाया खांख्रुबलायनाय सोरबाया गाग्लिलायनाय अखा हानानै हाब्रु दोलो दोलो जों दा ओंखारबोफिनगासिनो जाला दाउ मोना नोंसोर दहाय फैयाखैमोनलै फैना जों बैयाव थादों दसे नै दानाबा ओंखारबोखांनानै अखायानो ज्राव ज्राव हानानै होबाय साथा लाजोबलायनांबाय अखा हानानैनो लामायाबोथ' जाबायदि जाखाबाय हाब्रुजों आरो अखा हानानै होबावबाय सिदा बोजोबनांबाय माथो खालामनो उफाय गैया दुगैखाजोब्बाय हाजोआव गोलोमदै गनानै दुगैनो लुबैनायजों अखा हादैजों दुगैजोब्बाय बयबो Hello, logoफोर जों दा नोगोद मोदाबाय फननि खौथो जाबाय टाइम मानायलाय सयथा फैफिनान साराय 6टा जाबाय जोङो दा मोनाबाय ओमफ्राय दासो न'आव थांनो नागिरबाय नै जोङो आरो गारियाबो जाबायदि जाम जानानै दं बे दाथ' नै जों दासो थांनो ओंखारदों Andaiku dah kau bidang. Oh bisa. Lama lagi. Oi. Tugas tu pula. Oi last थाबाय बो. थ' थेवबो आङो एसे खननानै खोनासंनो नाजाबाय मा सावथाल बिलाय